हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव मोनसे सोंनायनि फिननायखौल' होनो नाजानाय जादों। नोंथांमोननि गेजेरनिफ्राय गोबाङानो सोंहरदोंमोन जे थारैनो बिटिआरआव अरुणोदय आसनिनि राङा हाबमारबायना, हाबबायब्ला माब्ला हाबनाय, बेसेबां हाबदों बायदि बायदि। आरो नोंथांमोननि बे सोंनायनि फिननायखौ आं जुदि होनांगौ जायोब्ला बे जागोन औ, बिटिआरआव अरुणोदय आसनिनि राङा हाबमारबाय। जुदि नोंथांमोननो बेनि फोरमान नांगौब्ला बेखौबो आं दिन्थिनानै होगोन। बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। नोंथांमोना मिथिगौ आसामाव अरुणोदय आसनिनि रांखौ मोनफ्रोम दाननि 10 खालाराव सोनानै होनाय जायो। बे सेप्तेम्बर दाननिखौबो थांनाय 10 सेप्तेम्बर खालाराव रायजो सरकारनि रां बाख्रिथिंजायनिफ्राय सोनानै होनाय जायो। नोंथांमोना नैबे एसएमएसखौ नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय खालारा दङ 10 सेप्तेम्बर 2021 गासै रांखौ सोनानै होनाय जादों 830 रां आरो बेखौ सोनानै हरनाय जादों दिसपुर ट्रेजारि आसामथिंजायनिफ्राय। बिटिआरनि गेदेमा बिथांमोना मोनथिनो होनाय बादिब्ला 9 दाननि रांखौ खनसेनो होनाय जागोन होननानै बुंदोंमोन, नाथाय मोननाय समाव 830 रांल' नुनो मोननाय जादों। स' बियो बिटिआर सरकारनिसो खोथासै। स' बिदिब्ला आसा खालामो नोंथांमोना अरुणोदय आसनिनि सोंनायनि फिननायखौ मोनबाय जानांगौ। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। एसेनोसै।